आगे बाजार बदगा आसुक माने और न बाजार पासो आगे बो आगे खनामा और सिम बर मा आसुक यानी खनावला बाजार से तो चिन बर तो कम न आगे खाइता वान जेराव ना बिसि बांगो चिन बर कम न हाइबानो बिसि मासां सेट आसुक जाता चिन बर जा करिखलाय जागा मा आता ए जागा मा आता गदाबो बाजार बारसलाय बरते जागा मा मख्या ए जागा मा के ता बाजार बारसलाय जागो या गदाबो फालजामा रखते पायजामा रख बाबा हाय फालजामा बायबो चिन बरं न पायजाव चिन बरं न फालो हाय ता खाय तो बाजार सलाय जामन बिलायनो जाजाखा ए हाय खाय तो मानसार मा फालो दंगो चिन बरं से पायनाय बरं खाय फालनाय से ता खाय चिन बरं न फालनाय चिन बरं न पायनाय बिलायनो जाजाखो दा जे बाजार बार सलाय जाना हनि खोना होय खोनाय दङ दा सलाय जाखाय ताम बम हायनाय माने सलाय त खायनो जागो ता आगे ता बुने हायनो समबार सुबार तो खायनो जागो अनि आनि खानके या तो बुझो ता आं मान संना गाय ता बुसना सुबार बाय समबार खलागेबा आबन दंसिदो हनि आं खाय छाता Dari cara tuh, hati itu dari dulu. Oh, botol jatuh sih. Sejarah prothom sini sini amsayo paltok jagmani ini by चार बाजार का चार बाजार नि बिसिंगो प्रथमो बरफ किसातिया कमंखा फटा खलाय सलाय जागमानि बा आपरो बाजारिया रो खाय मानसलाब्रिया ता माने खबर खोनाया आयंनि जारा फालनाय रो इंगे जारा बिजनेस खालायना रो बाहाय इंगे तिरुक सिनि अरनि फैति एलादोंखा माने जत आमसायनि न साइमान बायखा गे साइमान बाया कोनैनाय आगिवो वानसारक जे समय फाय दंफुरवो चिनि बरदक फालनानि सुबिदा रो गासै इंया ता माने बं बरक मास गब्लं गांगाय सुजुरक माया ngै दंमानि ता आपरो पायनाय मामं सिङै दंनाय मानि इंगे तिरुक बनिया गुलो जों चिनि अ आमसायनि बेकार दंनाय रक जारा एमए बीए पास खायजा रखन से बरक चाकरि मायां दंमानि यागुलो ताबुक जानि जा रां रक लोन रक नावै फानो बिजनेस खायनानि सेबसाब रक मान लायै ताबुक को मोटामुटी एक्टिव खुंबाय दं दा जे बाजार जराते को दिनै तो जत जागानि सिंनाय मानो जतन काहाम खालायनो सलि दं दाय जे बाजारनि रायदा ब आगियाव जे सलि दं मानि जे रेट दाम रक आपसुकेनो सलि दं ताबुक काहाम खालायनो अरेटनि कुनु माने गोबां कम इंया दा अरेट बायनो सलि दं आबा हाकेनो सलि होय खालाय दं ताबुक जराते ताबुक सलायजागमानि सेबसा बोलते बर'इगो सिनियर मंगेबारिव शनिबार बाय बुधबार बाजार दंगो ओमफ्राय आरो नै बिसिङावनो सिनि तिबासनिफ्राय शनिबार बाय बुधबार किसु असुबिदा दङ आबोनो तिसों सिनि जे बुंबारा रक सोमबार शुक्रबार खायै बाजार खायनि इंलानिया बगै कक साबलाय नै कक सालाय परे तमखा बर' हिनो बुकुं कलरका हिनो जे सिनि असुबिदा दङ जों फायमाया
जों तो बरनो कुनो आपत्ति खाया जे मंगे बारी फाइ जे दुकानदारी फाइ खैमां लाखनै जों तो कुनो आपत्ति खाया नरगो फाइ जतो मिले फालायनाय एतागाबा मंगे बारिनि सुमार सुबार खायै उनको दिनसिमि पाल्टो रिजाखा माने चिनि बुंबार उनको सुबिदा चिनि असुबिदा मु किचा जतो बरफ फाइमिया उनको शनिबार उनको बुधबार के फाइमिया चिन बरफ आवन बागै सोमबार शुक्रबार खायै पाल्टो गई चिनि बुंबार दै तेगे सुबिदा दंखा 대신 뭐는 삼거나 바 그저렇게 자노 아버 그래서 가는 거 지금 뭐로 자 그거 갈게 봐 사자도 좋다 가까이 봐 माने चिनि सेबका मनो जों दे एट' बसर धरे जों दखानदारि खायफैमोनाबो चिनि अ जागाबो जों जागा माइया गाय जों कुना कुनि जों हायना आजुगलाय मा दङ गाय दिनै बाजार माने चिनि जे बरक गोबां मा दङ आबो बरक सालायाखौनो जों बाजार सालायलायखा गाय बाजार सालाय माने फरायखौ दाबो गाय जों जागाराव मानखा आबो चिनि सेबा सोंता आगिकाव माने कुन सेब साब्रक माइ आगि आगि गाय जों कुन चिनि अ जागा चिनि निजे सनक अर हायफोन जों कुन जागाराव माइया बागै जों पाल मिलेना बाजार सालायलायखा दा दालजे अबनते कुमा क कासाय दङ आबु गाइन तेलमुरा बाजार रगो जे मार्च कमिटि रक साइ दङ जे बाजार बारसला जेनै सलायके नं ताम खतिं मा बा बमा हाय लस रक नाय माने चिनि जों जागासे माइया गाय चिनि सेल जों याता याबनो चिनि जतनि विशेष kai खति नुजाउता बाजार बारसलायमा परे बोसोरक माने बन्ति रक बाजार दाबु साखा बाजार सलायमाने परे तै कताको जत बर खबर मानसुयाको कसं इनका आस्ते आस्ते जागा का हाता किसा का हमबो मान खाबा जों ता किसा सेल खेलाय दङ म हायता सिन बागै गाय आगि खाय ताम ताम बार तवन बाजार आगि शनिबार का दङ गय बुधबार का दङ ताबुं का समबार कायसा गय ता हने शुक्रबार कायसा खायजा कता गय जे दाबु समबार शुक्रबार खायजामानि दाबु पाइमानि बा फालदामानि ते बाजार बर कुथुमानि बुबो हाय नुजाखा आसोना आसो बर खाय गाय चिनि फालनाय रक बा कायसा आस्ते आस्ते बाङै दङ गय ओ पाइनाय रक ताकिसा खबर मानबाय सुयाखौबा सकबाय सुयाखौ जत जागाने आमो हायं दङ ता गय ताय चिनि यांगा ताबु किसा उला मेला हायं दंमोन समायब्ला गाबोन बागै सिमि किसा ता माने बाजार बरक किसा चा बांना दंगासिनो नासोना आसो बर मोटा दे पाइके आगिसे दाउ फालमानि रक पाइमा रक अनेक खामका ता किसा हामका ताखुन मुखाय आनि मुखा करना देबर मानि पाराव जागना मुंगिया कमी बाजार मुंतामो ओ बाजार मुंगा मंगिया कामी ओ दाबु फालमा रक बा पाइमानि बर कुथुमानि बमा हाय ताबो खाय आसो बाजारनि दिन आसो बरक बुइरक साइमान बायाखो ता आस्ते आस्ते बरक ते बाङै दङ देली देली इयो बाजार दिनके बाङै दङ आइके बुधबार शनिबार माने ताके सोमबार बाय शुक्रबार का बाजार गा बाजार बारसलाय जामन जाबु काहाम दांखा ना हामिया दांखा चिन बुगुं बारा रङ मदे खाय काहाम नंखा आइके खाय चिन बुगुं बारा माने जागा माया मा फाल्या कुना बेसे रगमा सुको बंनि बर रङ मामा माने बुसकां आगो गया सुजा गासिन बरके माने आगि रगो ब व्यवसाय रगो कुदिखबा ताबु ते व्यवसाय रगो नखरमाबा नंगा बेसिम बर रंगे कुना जागा माया बुसकां गा जागा माया कुना रगो मा सुगबा इंगा ताबु खाय बं बरक ग बाजा जे सेंग दिन पाल्त माने परे इंगा बा बरक माने सोमबार बाय शुक्रबार नंगा फालिया गासिन बरक जतन सेप मानबाय क्या माने आसु माने जागा रं मानबाय क्या आगो बा क्या इंगा आसु खा इंगा ताबु रगो बा जों गटा किसा आगि रगो त फालै माया ताबु रगो इंगा त किसा आइगो किसा फालै रक इगो चिनि अंगर सेप मै दंताइगो दाबु अ बाजार बारना तैसे सलायफिनान बागै जे चाइतुजक तमनि
যদি সেলাইজাক থাঙাই বম হাই নে তাম হাই বানসু Selai thang ka ke ba bong ni borong no ku plong ba ju nai phai nai bong na bazar no o bazar ta sia gai sin boro kha ta sia ko nong ko thang pi nai তে দাবুক যে বাজার সেলাইজাক আমরা মানে সিন বরং বা খুব কাহাম ন kaham no ani pokhe ke kaham no sin borong ba ke kaham no